नाया इसे नै सुनांगौसो सुयो मेसिनजों सुनोसै पाइपजों एलांसि नै आं ना गुरनाया बिराद मोजां ना मोनबोबाय आङो बोथिबेसे जानांगौ जाखो दे बोथिसे बोथिनै बोथिथाम बोथिब्रै बोथिबा सय बोथि जाबायहाय आं ना गुरनाया ओमफ्राय एलांसि आलु नाबो जाजायो नै हाय लोगोफोर नै आंना नाया अनलाजों संनोसै ना सायगोरनि नै दा अनलाजों नाजों बोरै सङो बेखौ देखायगोन आं नै लोगोफोर अनलाखौहाय देनोबो सम मोनाखिसै नालाय माने माइरंखौ रुनानै दोलो दोलो नाग्लिग्रोबाय आङो ओमफ्राय दा होसननोसै दा दोलो दोलो नाग्लिनांगौ नै दुफु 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 जाबाय अनलाखौ देनो बायोबा देग्रा जिनिसफोर गैयाबा माइरंखौहाय हरदो दै बुरजा होनानै सदा एसे होदो होबाबो सलियो होआबाबो सलियो ओमफ्राय दोलो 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 नाग्लिग्रोदो दोलो दोलो नाग्लिग्रोनानै दोननांगौ आरो ओमफ्राय दाहाय होसननानै संगोन जाथ'बाय नै नाखौ एवनानै दोनखानोसै नायाबोथ' बेसेबा बुरजा गाबोन जानो माखासे दोनसै नाखौ एवनानै खांनानै दोनजोबसै गोथाव गोथावजोंनो नाया मिसालखौ दानिया नै नाखौबो आराम एवनानै दोनखाबाय ओमफ्राय नैबेखौथ' बाथोन देनायनि एवखाबाय ओमफ्राय ओंख्रिया मा अनलायावहाय नैबे जाहैबाय मा होनो एलांसि नैबे जाहैबाय आलु नैबे जाहैबाय मुला ओमफ्राय नैबे जाहैबाय लाइ बिलाइ ओमफ्राय नैबे जाहैबाय मुदुफुल बिलाइ बे जाहैबाय लाइ थेन्था दा मुला आलु लाइ एलांसि मुदुफुल बिबार ओमफ्राय ना बेखौ बे अनलाजों संसिगोन आङो बेखौ एवग्रोनानै लानोसै दा नै बेखौ एवग्रोसै मोजां एवग्रोसै पियासखौथ' गासिबो बेहाय देनानै लाखाजोब्बाय गासिबो देखाजोब्बाय मोजां एवनानै हालदै होनानै अनला होसननानै ना होनानै एरलाबाय थानानै फोमोनसै आरो दानिया नै एवनाया जाबाय नै बेखौबो होखानोसां फानलुखौबो बाथोनखौबो हालदैबो संख्रिबो होखांबाय एवखांबाय होनोसै आरो दै होनानै बेखौ एसे खोबनानै एसे मुजि होनांगोन बेखौ मुजि होग्रोनांगोन मुजि होथोंसै जाथ'बाय दानिया जाबाय दानिया नै मुजिबाय नाखौ होनोसै नाखौ
दानिया बे अनलाखौ गलायनोसै आं। अनलाखौ होसनसै एसे ओमफ्राय साइज खालामनानै ओरै खालामनानै नाग्लिनानै गल गल नाग्लिना होसनसै। होसनसै बेखौहाय नै अनलाया होसनबाय दाना गोथाव जाखासिगोन बे ओंख्रिया। खारै एसे होनसां नै खारै एसे होनसां खारैजों एसे मिलौथोंसै। संख्रि एसे नांबावगोन हालदैया जासिगोन दा संख्रि होनानै एरलाबायसो थानांगोन बेखौ खोबलाबायजानाय नङा एसे एसेल' खोबनांगोन। बिराद गोथाव जासिगोन बेयो मुदुफुल बिबार गोनांलाय मुला बिथराइ बिजौ बेखौ एसे खोबनोसै जाबाय दे। नै लारुखौ बिदि फिसा फिसा खालामबाय ओरै गल खालामबाय साबाय ओरै खालामनानै ओरै खालामनानै गिदिंहोनांगौ लारु नानायनि साइजआ जाबाय नै। नै लारुखौ बथिब सावखाबाय आं बेल'सै ओमफ्राय नै बेहाय बथिब सावखाबाय जानोसै। ओंख्रिया मोनबाय नै होबायदां मस्ला मस्लि होफबजोब्बाय आं गोथाव जाखासिगोन खेबलाय बेहाय ओंख्रियाव एकदम गोगोम गोथावखा नै नास्राय आयौ जि गोथाव जाबाय। लोगोफोर नै आंना लारुआ जाबाय गोथावथार गोथावथार। ओमफ्राय नै अनला ओंख्रिया गोथाव जाथारदों ना फिसा फिसा खाथियाव खेब्रा नै आंखौ खेब नै गुदुंथार ओमफ्राय ओंख्रियाबो गोथावथार ओरैबायदि गोथाव जाखायो नै मारैबा बिराद गोथाव जायो आलु गोरलैजों। लोगोफोर आंहा लारु संनाय बेजों खालामनोसो गोथावथारनो जाबाय आं अनला ना ओंख्रिया नै बिराद गोथाव जाखायो ना गुरनायजों मुदुफुल बिबार माबाजोबनाय गोगोम गोथाव जाबायसो थानो लुगैगोन। थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनानै हो।
शेयार खालामनानै हो। थेंक इउ फर वाचिं माय चेनेल। बाय बाय।